खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दा दुनियायाव ओरैबायदि जादों जेखैनो थाङो बुथारनाय सुथारनाय रेप माने जेखै थाङो बेखैनो निउस माने अन खालामस्लाबनो मोना नोंथाङा टिभिखौ बा मबाइलाव एसे गुबुन माबाफोर नायनो होनना सानबाथाय दुनियानि रेप केस मार्डार माने सोरखौबा थगायना लांनाय सोरखौबा सुथारनाय बुथारनाय बेफोरबायदिल' निउस जों आजिखालि नुनो मोनबाय थायो। आरो साननै सिगां जालांनाय जि कलकातानि निउसआथ' जोङो गासै दुनियानि मानसियानो मिथिखागौआनो। आरो बेजोंनो लोगोसे मोनसे ओरैबायदि जाथाय जालांदों जायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै फोरमायनो सानदों। बे जाथाया जालांदों उत्तराखन्डआव गंसे प्राइभेट नार्सिं हमाव सासे नार्सआ खामानि मावोमोन आरो बियो मोनानि समाव गावनि डिउटिखौ फोजोबनानै न'आव फैबायदोंमोन आरो फैबाय थानायावनो बै उत्तराखन्डआवनो सासे मिस्ट्रि खामानि मावनाय मानसि बियो उन उन फैफाबाय थायो आरो फैफानानै एसे माने जि जायगायाव न'खर बा गारि गुरा गैया स्रि स्राय बै जायगायाव बै हिन्जावखौ लाना थांनानै माने बिनिफ्राय जि बेगाव रां दंमोन बा मबाइल दंमोन बेखौ सेनो जुजिबाय थायोमोन आरो बिदि जुजिबाय थानायावनो बै हिन्जावसायाबो नार्सआ एसे होख्रावनो जुजियो बा गावजों नांलायफानानै माबोरै खारग'नो हागोन बेखौ सेस्था खालामो आरो बिदि खालामबाय थानायाव बियो मा खालामो बे नार्सखौ गावनिनो जि फालि लानाय दंमोन बै फालिजों गोदनायाव मेरायनानै बिखौ माने बुथारो। बुथारखांनानै बिनियाव 3,000 रां दंमोन ओमफ्राय मबाइल गंसे दंमोन आरो सना गना जि गाननाय एसे दामि दामि बेसाद दंमोन बेखौ सब बियो बहनजोबना लायो आरो लानानै बिनि उनाव बिनि गोसोआ माने बैदि जुनारनि गोसो होनोना जुनार बायदि सभाब बै गोसोआ माने बिनाव पिकास हाबफैनाय रखम हाबफैयो आरो बियो बै नार्सखौ जि गावनि गोसो मुथै माने रेप केस खालामो आरो खालामखांनानै बिनि जाहाथे मोखांखौ रावबो सिनायनो हायै बायदि खाथियाव थानाय अन्थाइ गेदेरथार लाबोनानै बिनि मोखांखौ माने मोखाङाव अन्थाइजों देख्रुबनानै होयो। दाना बियो मा खालामदो बिखौ बुद्रुना लांनानै इउपि ओमफ्राय उत्तराखन्डनि थिग बर्डाराव जानाय जाथाय बे जाथाया जेराव जादों बेनि उनाव बै हिन्जाव मानसिखौ बियो इउपिनि थाइसे माने ओरैबायदि जायगायाव गारहरना दोनो जाय जायगायाव माने मानसिनि थांलाय फैलाय खोब खम बेफोरबायदि जायगायाव बियो बेखौ गारनानै दोनहरो आरो बे जाथाया 30 जुलाइ खालि जायो। 30 जुलाइ खालि जेब्ला बै नार्सआ न'आव मोनफैया नार्सिं हमाव खबर लाहरो जे मा जाखो जोंहानि फिसाजोआ दाबो फैयाखै नाथाय नार्सिं हमनिफ्राय खोन्थाहरो नोंसानि फिसाजोआ दहायनो डिउटि फोजोबनानै ओंखारलांबाय आरो बिदि बुंनायाव ओइखालि हराव थानानै अखानायै फुङाव बे नार्सनि बिब'आ थांनानै पुलिस स्टेसनाव खबर होयो जे ओरै थोरै खोन्था जोंहानि बिनानावा न'आव मोनफैयाखै आरो बिदि बुंनायाव पुलिसफोरा गावसोरनि जे नागिरनाय प्रसेस स्टार्ट खालामनानै दिनै आं भिडिअ बानायदों 20 आगस्ट आरो बै हिन्जावसाया गोमादोंमोन 30 जुलाइ खालि 31 जुलाइ खालि पुलिसाव रिपर्ट होयो आरो बिनि गोथैसोखौ मब्ला मोनो नोंथांमोना भाबिनानै आसरित मोनगोन जे मा रखम जायगायाव गारहरनानै दोनदों बेखौ बिनि गोथैसोखौ मोनो थांनाय 8 आगस्टआव बिनि गोथैसोखौ मोनो आरो मोननानै थेवबो सिनायनो हाया दा सोर नंगौना नङा बिनि माने देहा मोदोमाव जि एसेबो गैया सिनायनो थाखाय सब माने मोखांखौ माने देख्रेबजोबदों अन्थाइजों
बिनि उनाव थेवबो DNA टेस्ट माबा बिसोरनि प्रसेसिं टेस्टफोरखौ खालामनानै बेखौ थांनाय 16 आगस्ट खालिसो पुलिसफोरा माने सिनायनो हायो जे बै नार्स हिनजावा बिनो। गतिके 16 आगस्ट खालि पुलिसा बेफोरखौ खोन्थानानै बिनि जि जाय मानसिमोन बेखौ एक्चुअलि CCTV केमेराजों माने नुनाय जायो आरो नुनाय जानानै बियो मानसिया जाबाय इउपिनि खामानि मावहैदोंमोन उत्तराखन्डआव खिन्थु खारखुमाना थाहैयो बियो माबायाव राजस्थानाव आरो राजस्थाननिफ्रायनो बेखौ हमनाय जादों। बिनि नामा धर्मेन्द्र होननानै माने मिथिनो मोनो। जायखिजाया बेफोरबायदि गोबां केस जोङो नुनो मोनबाय थायो। आङो बे भिडिअखौ बानायनायनि उद्देश्यआ नोंथांमोनखौ जेबो माने सिगिनो थाखाय नङा, नोंथांमोनखौ आङो साबधान खालामो जाहाथे दा बायदि जुगाव सोरनि गोसोआव मा सानबाय दङ, सोरो गोसोजों माने मा भाबिबाय दङ जेबो माने आजिखालि बुजिनानै मोना। बेनि थाखायनो सब समावनो साबधान थानाया मोजां। लामा गोजानफोराव हारसिङै थांबाबो सब समावनो साबधानै था। उनखैजा सोरबाफोर नोंथांखौ माने उन सोरबा फैफादों नामा, सोरबा नोंथांखौ फल' खालामबाय दङ नामा बेफोरखौ नायनानै थांलाय फैलाय खालामनांगौ। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम। लोगोसे जायफोरा गोदानै चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।